थारमाने मिनिथावथाव आं ओरै बुंदों आङो मानगोनां आब' प्रमिलाखौ रायखांनो गोनां जागोन जिहेतु पृथ्वीराजनि खोथाखौ जिहेतु रायखांबाय गलायथे दा इमान बोसोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थानानै आन्दलनाव जड़ित जानाय गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै आब' प्रमिला मोनहा इमान बोसोर आन्दलन खालामबोबाय रायजो राजानि थानाय खामानि मावबोबाय मन्थ्रि जाबोबाय बे इमान गिदिर मोनसे रिपुटेसन गोनां आब' प्रमिलाखौ सामान्य बे गथ' नाबालक पृथ्वीराजजों तुलना खालामनाया बिपिएफना जादों सिबे आंथ' बिपिएफनिबाबो आब' प्रमिलामोनखौ जों बिथांमोनखौ जोङो सनमान होयो खारन आन्दलनाव जड़ित जाबोनाय इमान बर' जाथिखौ दैदेनबोनाय सासे नेताखौ बे पृथ्वीराजजों तुलनामुलक खालामनाया जगायनो खामानि बे बिपिएफनि थाखाय आं बेखौ सयज' खालामनो हाया थ' नों पृथ्वीराजमोननि खोथाखौ नाय दा पृथ्वीराजा सोर जों बयबो मिथिगौ राजा होननानै बेखौ बामखांनानै बिराद गिदिर स्टेटास होबाय आरो मोनसे समाव बेखौ बुंबाय मा बे जोंनि बिटिसिनि मानसि नङा माबा बहेरा गथ' माबा गथ' मानगोनां हाग्रामा महिलायानो बुंदों आरो दिनै जुदि बेनो जुदि केन्डिडेट जानो मारनांगौब्ला आरो बे पेनेलिस्टआव फैबायब्ला आब' प्रमिलाजों तुलनामुलक खालामबायब्ला बे पार्टिनि अस्तित्वआ बहा थाखो आसरित खोथा आं जेननाय देरहानायखौ दोनथ'बावदों पृथ्वीराजआथ' बबे दुनियाव देरहानो बे गोजानाव दोनथ'खा पार्टिनि अस्तित्वआ दिनै गोमालांबाय दा बे मोनसे फोरमान जादों जे इउपिपिएलआ जे दिनै बिराद माने जौगानाय लाबोगासिनो दं बिपिएफआ अस्तित्व गैलिया बे बाथ्राखौसो फोरमान खालामनाय जादों आरो नोंथांमोननि दिनै मिडियानि गेजेरजों आं बे बाथ्राखौ बुंनानै बिराद गोजोननाय मोनगोन एमपि इलेक्सनावहाय इउपिपिएल सरकारा क'क्राझाराव देरहागोन बे 100% रोखा बिनि उनाव जे बिपिएफनि जे अस्तित्व बा बिपिएफनि जे नामनिसान थानाय नंला बे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव बे बाथ्रायासो दा फोरमान जादों एकदम स्पस्ट जों देरहागोन इउपिपिएलआ जोंनि जे इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारा जे आदर्शजों जे नितिजों जोङो दावगालांगासिनो दं जोङो नुदों मा जे 17 बोसोराव जे हाबाफारिफोरा जायाखैमोन जे आसनिफोरा जे जानांगौमोन जे हाबाफारिफोरा जे जानांगौमोन बे हाबाफारिया जायैनि थाखाय दिनै जे बिटिआर एकर्डनि उनाव जे प्रमद बर' मानगोनां बिथां जे दैदेननाय इउपिपिएल सरकार बे सरकारा दिनै जेबायदि आसनिफोर लानानै जे दावगालांगासिनो दङ बेवहाय रायजो राजाफ्रा खुनु सन्देह गैया खुनु बेबायदि मोनसे माने माबा गैया जे दिनै दोलै नोगोरै जायैनि थाखाय इउपिपिएलआव गोबां आफाद दल संगठननि दैदेनगिरि रायजो राजाफोरा जगदान जागासिनो दं दले बले आरो बेखौ जों नुयो अनसाय बिथांखिनिफ्राय स्टार्ट खालामनानै आलारि सोरां बेनि उनावहाय नोङो गियान सोरां बिनि उनावहाय नोङो आइजो अनसाय बिथांखि गोबां बेबायदि जेफोर फ्लेगशिप प्रग्रामफोर जे स्किमफोर जे बेफोर आसनिनि दारै रायजो राजाफोरा जे जौगानो जे सुजुग मोन्दों सुबिदा मोन्दों दायो जेफोर जे हाबाफारि जे सोलायबाय थादों बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि बिनि दारै जे अरुणोदय आसनि पिएमएवाइ जायफोर सोरखारि न' बे गासिबो हाबाफारिया जे जिनुइन भाबै इउपिपिएलनि सरकारनि आरो जथाय सरकारनि दैदेननायाव रायजो राजाफोरा जथेस्थ' भाबै बे जौगानो सुजुगखौ मोननायनि थाखाय रायजो राजाफोरा अहरे बिराद माने जगदान खालामनायनि थाखाय जोंहा मोनसे कनफिडेन्ट दं एबारनि जे लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव 100आव 100 देरहागोन बे खुनु पदे माने सन्देह जानांगौ गैया साना सानजाहा ओंखारो होननाय सैथ' बाथ्रा बायदि जों इउपिपिएलआ एबार देरहानो हागोन।